हाय गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। हेलो लोगोफोर, पंकज सिंह बसुमतारी यूट्यूब चैनलनिफ्राय नोंथांमोनखौ खेबसे बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दा बे समाव आङो ट्रेकजों दोंसे मेथाइ रोजाबनो सानदों। नोंथांमोना मेथाइखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबावसै। अके, फैदो बिदिब्ला मेथाइखौ रोजाबनोसै। मासेमा हर गेजेरनि मासेमा फुंबिलिनि मासेमा हर गेजेरनि मासेमा फुंबिलिनि नुहां नुहां साया माया नुहां नुहां साया माया सोर जाखो नों अनजालि सोर जाखो नों अनसुलि मासेमा अख्रांनि दुफायलु जोमैया नोंनो नामा फागुननि जालिया बारा नोंनो नामा अख्रांनि दुफायलु जोमैया नोंनो नामा फागुननि जालिया बारा नामा नोंनो नामा ओइ नोंनो नामा नोंनो नामा ओइ नोंनो नामा मासेमा हर गेजेरनि मासेमा फुंबिलिनि नुहां नुहां साया माया नुहां नुहां साया माया सोर जाखो नों अनसुलि सोर जाखो नों अनजालि मासेमा नों नङाब्ला आंनि जिउआ सोर जोमैया गाज्रि जाया महर गोसा नों नारि महर मोखां नोंनि समायना फुंबिलिनि आबिरा नोंनो नामा फागुननि गेवलां बिबारा नोंनो नामा फुंबिलिनि आबिरा नोंनो नामा फागुननि गेवलां बिबारा नोंनो नामा
नोंनो नामा ओइ नोंनो नामा नोंनो नामा ओइ नोंनो नामा मासिमा हर गेजेरनि मासिमा फुंबिलिनि नुहां नुहां साया माया नुहां नुहां साया माया सोरो जाखो नों अनसुलि सोरो जाखो नों अनजालि मासिमा Thank you.